जोंनि गेजेराव खौसे जानायनि बाथ्राखौ जों सोर रायलाया गासिबो रायलायो दैदेनगिरि सारमोनाबो खौसेथिनि बाथ्रा रायलायो रायजो राजा साधारन रायजो राजाफ्राबो दिनै खौसेनि बाथ्रा रायलायो नाथाय जों बोरै खौसे जागोन खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों गोबावनि उनाव आङो नोंथांमोननि गेजेरावहाय फुजानि थाखाय दुर्गा फुजा लक्ष्मी फुजानि थाखाय आं बिराद बेस्थ थादोंमोन आरो आं फुजायावहाय गोबां खामानियाव नांथाबनांगौनि खाथिराव आं भिडिअ लाबोनानै होनो हायाखै आरो फुजाखौ खुंफुंनो हागोन ना हाया बेनि मोनसे टेनसन थायो स' बिनि थाखाय दा फुजा जोबजोब्बाय आरो आंनि गारमायाबो थिग जाबाय मानोना फुजानि थाखाय आंनि गारमायानो थस्रा जादोंमोन ओंखायनो आङो माने नांगौ रोखोमनि भिडिअ लाबोनो हायाखै आं दिनै फार्स्ट टाइम लाबोबाय मैया मोनसे भिडिअ होदोंमोन आङो थेवब्लाबो बेयो आं जास्ट माबाल' होदोंमोन अडिअखौल' स' दिनै आं नोंथांमोन थांनानै लिरखाबाय जे जों बर'नि देरसिन लोरबांथिया मा दिनै गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंनो हागौ गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बे आयदानि सायाव बाथ्रा बुंनो हागौ जों बर'नि देरसिन लोरबांथिया मा मानोना बयबो मिथिगौ कि जों बर'नि देरसिन लोरबांथिया जाहैबाय मा जों खौसे नङा दिनै जोंनि गेजेराव खौसे जानायनि बाथ्राखौ जों सोर रायलाया गासिबो रायलायो दैदेनगिरि सारमोनाबो खौसेथिनि बाथ्रा रायलायो रायजो राजा साधारन रायजो राजाफ्राबो दिनै खौसेनि बाथ्रा रायलायो नाथाय जों बोरै खौसे जागोन जोंनि खौसे जायनि उद्देश्यआ मा खौसे जानो हायैनि जोंनि आसल सिंनि गुमुरा मा आं बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोनजों रायलायगोन मानि थाखाय जों खौसे जानो हाया खौसे जायोबा मा खारनाव जागोन आं बे बाथ्राखौ दिनै नोंथांमोनजों रायलायगोन मानो होनना बुङोबा जों बेयावनो जोंनि लोरबांथिया खौसे जानो हायैनि गुबुन उद्देश्यआनो जोंनि लोरबांथि जुदि जोंनि गेजेराव खौसे जानो हायोमोनब्ला दिनै रन्जन दैमारि सारखौ जोङो बख'नो हाबायमोन दिनै सानफा एफा दिनै जोंनि गेजेराव गोबां बाथ्रा ओंखारबाय गोबां बाथ्रा जों मिथिनो मोनबाय दिनै सोर दैदेनगिरिया माला मा सोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुङा बे बाथ्राखौ दिनै गावजों गाव जेब्लानाखि ज' थानायनि उनावहाय मोननैनि गेजेराव गावस्रालायो बे गावस्रालायनायनि उनावहाय बे बाथ्राया दिनै ओंखारफिनलायो दिनै नोंथांमोना नुदों जों बर'फ्रा बोरै खौसे जानो सोरनोबा नांगौ धोन सोरनोबा नांगौ पलिटिक्स सोरनोबा नांगौ गारि सोरनोबा नांगौ रां रुफा अब्ला जों बोरै खौसे जानो सासे दैदेनगिरिया बे रांनि लाल सायाव खौसे जानो हाया सासे दैदेनगिरिया जाहैबाय मा गादिनि मासिनि थाखाय खौसे जानो हाया सासे दैदेनगिरिया जाहैबाय मा गावनि दोहोननि थाखाय खौसे जानो हाया मानोना खौसे जायोबा गावनि दोहोना गोमागोन सोरबानि थाखाय खौसे जायोबा मासियानो गोमागोन सोरनिबा थाखाय खौसे जायोबा बेहायनि पलिटिक्सआनो जोबगोन सभा जों बोरै खौसे जानो हानो बे उद्देश्यआ बे जोंनि लोरबांथिया बेयावनो जों जुदि खौसे मोनब्ला सिगां समनिफ्रायनो जुदि जों खौसे मोनब्ला जोंनि बर' हारिया जुदि जों खौसेयाव दंमोनब्ला दिनैबो दाबो रन्जन दैमारिखौ जों प्रेसार होनानै दिनै बख'नो हायै खुनु मोनसे बाथ्रा फैया जानो हागौ न' डाउट नोंगौबो जानो हागौ नङाबो जानो हागौ दिनै गोबां मानसिनि बुंसारनाय मोनसे बाथ्रा ओंखारबाय थानाय रिउमार रन्जन दैमारिखौ जुदि जेलनिफ्राय बख'योब्ला रन्जन दैमारियाथ' जेलनिफ्राय गनानै बिथाङा दारायनायनि उनाव बिथाङा बिटिआरनि चिफ जागोन बा बिटिसिनि चिफ जागोन अब्ला जाय बिथांमोना दिनै दङ बिथांमोना चिफ जानो मोननाय नङा आरो बेनि थाखायनो बा बिथाङा डिप्टी चिफ जानो हागौ मानो हानांगौ बेनि थाखायनो दिनै गोबां मानसिफ्रा बेखौ बख'वा होननाय बाथ्रायाबो नंखायबो जानो हागौ बा नंगौबो जानो हागौ दा जों बेखौ उननि समाव जों मिथिगोन जेरै दाखालि जों नुदों बि बेंगाना सुनिल बेंगा एक्स एन डि बि आदाया मोनसे बाथ्रा बुंदों सिगां समाव जेब्लानाखि खौसेनि बाथ्रा रायलायदोंमोन बे समाव दानि डिप्टी चिफ गबिन्द सारा माने बेखौ माने एक्सेप्ट खालामाखै होननाय बाथ्राखौ दिनै बिथाङा दिनै एक्स एन डि बि फरामनि माबा मिटिंआवहाय क'क्राझारावहाय बेखौ दिनै स्पष्टआव माने बुंफ्रुनानै होदों अब्ला बेबायदिनो आरो गुबुन मालाबा सोरबा दैदेनगिरिनि बाथ्राया ओंखारबावगोन सोरबा दैदेनगिरिनि बाथ्राखौ जों आरो सोरनिबा खुगानिफ्राय जों खोनाफिननो मोनबावगोन थारैनो जोंनि गेजेराव जोंनि दुर्बलताखौ बाव मिथियो सोर दैदेनगिरिनि दुर्बलताया मा बेखौ मिथिगोन दिनै जों नुदों जेब्ला बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव खौसेथि जानायनि बाथ्रा रायलायबाय थानायनि गेजेराव सोरबाया बांसावनानै होदों बा सोरबाया माबा मोनसे बाथ्रा बुंनानै होदों जे खौसे नाथाय खौसेया मारै जागोन खौसे जानोब्ला आं जुदि सिटबा आंनि सिटखौ बेनो हगारनांगोन मा खारनाव हगारनांगोन बे मोनसे खोथा फैगोन आरो दिनै जुदि जोङो ओरैबायदिबो खालामनो हायो बिटिसिआव हमना लादो जों खौसे जानो हाला गेलेलायदो जाय पार्टिया बांसिन मेजरिटि मोनगोन बेनो चिफ जानो हागोन आरो खम मोननाया डिप्टी चिफ जानांगोन बेफोरबायदिबो मोनसे रायलायनायनि गेजेरजों थानो हायो हायिनि मा बाथ्रा दं जुदि जोङो बिटिआरआव गोजोनखौ लुबैबा जौगानायखौ लुबैबा आरो जोंनि स्पेसियेलि जोंनि बर' जाथिखौ जोङो जुदि खौसेथि लुबैयोब्ला बे मोनसे बाथ्रा खारन नों नाय दिनै जोंनि गोबां दैदेनगिरिफ्रा जोंनि साधारन रायजो राजा पाब्लिकखौ बखिनो नागिरो सोंखारिनो नागिरो जे पाब्लिकखौ दाय होनो नागिरो नाथाय जोंनि सरासनस्रा सुबुं सरासनस्रा रायजो राजाफोरनाव मा दाय थायो
जोंनि सरासनस्रा सुबुं साधारन पाब्लिकनि दाया मा बिथांमोना मा दाय मावदों बिथांमोना जेबो दायखौनो मावाखै बिथांमोना जेराव दं बेयावनो दंखायो दिनै दैदेनगिरि फारसे दिनै माबा मोनसे फिसा दायनि थाखायनो दिनै फिनजाब राजखान्थिखौ बारलायो नो डाउट राजखान्थिया बयनिबो थाखाय मोनसे पार्टियाव अराय स्थिर नङा बियो अराय गोजोर नङा नङा होमबा मानोना दिनै बेयाव गाबोन बेयाव बेखौबो नोंगौ थेवब्लाबो दिनै नों नाय पाब्लिक रायजो राजाफ्राथ' आंनि सिङाव थानाय रायजो राजाफ्राथ' बे आयदानि सायाव बारा क्लियार नङाना बिथांमोना जेखौ दैदेनगिरिफ्रा बुङो बेखौनो गोसोआव गोलायो आरो बे बाथ्राखौ लानानै दिनै बिथांमोना दखान बाजार बबेबा बिफांनि साया जखनथाय सोरनिबा न'आव बबेबा हाबा खेराइयाव सोरनिबा दै सानियाव बिथांमोना सिरियासलि इसुफोरखौ लानानै बाथ्राफोरखौ रायलायो बिदियावनो जाया दा जोंनि लोरबांथिया बबेयाव नों आं बयबो नागिरनो हायो दा जों खौसे नङा जुदि जों खौसे मोनब्ला दिनै आदानि थादानि दिनै माखासे दैदेनगिरिफ्राबो दिनै जोबथेसालियाव बर'नि बिर जोहोलावफ्रा थांनांलामोन दिनै गोबां मानसिफ्रा बुंदों रिजायबाय थादों सुक्तिनि उनाव मानो थाबावखो सुक्तिखौ दिनै आङो दाय मावला आङो गोरोन्थिनि थाखाय बिथाङा निमाहा लाखाबायसोब्ला अब्ला बिथांखौ मानो हगारदिया बेफोरबायदि मोनसे सुक्ति जानायनि उनावबो दाय मावला मा मावला होननानै जुदि आखाइ दिखोसेयावबो सासे मानसिखौ गावथारनाय सासे मानसिखौ बुथारनाय बेबायदि जायो नामा बे मोनसे कुइसन फैदों देट मिन्स बिथांखौ जेलाव जोबथेसालियाव दोनबाय थानायावनो बेखौ बुथारनाय बे बाथ्राखौ दिनै गोबां रायजोफोरनि गेजेराव सन्देह जादों आरो गिनाय फैमारदों दिनै लासै लासैनो मानसिफ्रा दिनै माने रायलायनो लादों जे थारैनो दानि जेनोखि जोंनि दैदेनगिरिफ्रा बर'नि दैदेनगिरिफ्रा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव दिनै गावस्रानानै दङ बे राजखान्थि हान्जाया बैखौ बखियो बै राजखान्थि हान्जाया बैखौ बखियो अब्ला जोंनि गेजेराव खौसेथिया बोरै फैगोन अब्ला जों मा गाज्रिखौ जों गुबुननि थाखाय जों हगारनो हाया मा जुदि जों गोजोनखौ लुबैयोबा जों जौगानायखौ लुबैबा जोङो मा रांखान्थिनि थाखाय जोङो मावनो हाया मा जोङो पलिटिक्सनि थाखायनो जोङो मा बर'आ खौसे जाला नामा अब्ला बै समाव जेनोखि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जायखौ जों हारिनि बिफा होनना बुंबाय बिथांनि आदर्श आइडियलजि फिलसफिजों जेनोखि दैदेनजानाय बर' हारिया अब्ला बेखौ मावनो थाखाय जोंनि मानसिफ्रा आवगयला दिनै गोबां गोनो गोथो रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां कनफिउजन दङ दिनै माब्रैबा जोंनि बर' हारिया इउनाइट जागोन माब्रैबा जोंनि बर' हारिया खौसे जानायनि गेजेरजों हारिखौ जौगानो थाखाय मास्टार रेसनि बाथ्रा बुंदों बै समाव मास्टार रेसनि बाथ्रा बेफोरखौ बोरै मावफुंनो होनो हागोन नोंथांमोना नायबानो जाबाय जोंनि गेजेराव जों सोरखौ दाय होनो साधारन रायजो राजाफोरखौ जाय दाय होयो बेनो आं जाम्बा होनना बुंगोन मानोना जोंनि गेजेराव दैदेनगिरिफ्रासो जाम्बा जानानै दं दैदेनगिरिफ्रासो फिसा मोनसे पर्टफलिनिफ्राय एंगारजाबाथाय बोराबनानै दस्रा दलद ब्रो फिसा मोनसे प्रब्लेम एंगारजाबाथाय बोराबनानै गुबुन जायगायाव द्रोद अब्ला बिथांमोनानो जेब्लानाखि बै दलाव थांगोन बा फुरा बाथ्रा बुंगोन आरो उनावहाय बिथाङा बै दलाव हाबफैनानै इसिङारि बै दलनि गाव थाबोनाय गारबोनाय दलनि इसिङारि माखासे बाथ्राफोरखौ बै दलाव फोसावनानै होनोसै आरो बिदियावनो लेथेर फेथेर जानोसै जोंनि बर' हारिनि गेजेराव इउनिटि गैला राजनितिकआव बिदियावनो बुलायनाङाब्लाबो बिदियावनो बुलायलायनोसै सोंखारिलायाबाबो सोंखारिलाय जानोसै थगायलायाबाबो थगायलाय जानोसै दिनै आं नोङो थांदों जोंनि बर'नि गेजेराव दाथ' नों बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दं चिराङावहाय जोंनि बिटिआर आवहाय मोनसे दङ चिराङाव सिडिले जयन्त बसुमतारी सारनि आन्दारावहाय दा बेखौनो जों नुबाय बिपिएफनिफ्रायबो केन्डिडेट फोसावबाय इउपिपिएलनिफ्राय केन्डिडेट फोसावबाय कंग्रेसनिफ्राय केन्डिडेट फोसावबाय दा दिनै बिनि गेजेराव जों बर'नि गेजेराव मोननैल' पार्टिमोन बिपिएफ आरो इउपिपिएलआ मानो इउनाइट जानो बाथ्रा बुंनो हादिया मानो सासेल' केन्डिडेट होनो हादिया जुदि जों खौसेथिखौ लुबैयोमोनब्ला बे बिराद गोजोन बेनिखायनो जोंनि खौसेथि जानो हायैनि जों बर'नि देरसिन दुरबलथायानो बे मा जों खौसेथि नङा सोरनोबा नांगौ धोन सोरनोबा नांगौ गारि सोरनोबा नांगौ राजखान्थि सोरनोबा नांगौ रां रुफा जायनि फलाव जों बर' हारिया दिनैसिमबो खौसे नङा मेन माने जोंनि इसुआ बेनो आरो बेनि थाखाय जों बर'फ्रा खौसे जानो हायाखै